खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरनाय थाबाय। दायो आं मोननैसो बाथ्रा बुंनो होननानै फैबाय आरोना। बे बाथ्रायानो जाबाय इउटुबार्सफोरनि सायाव आंनि साननायजोंसो फंनैसो बुंनो होननानै सानदों आङो। दायो जोंनि गेजेराव गोबां इउटुबारफोर ओंखारबाय, बायदि बायदि कन्टेन्ट लानानै बायदि बायदि भिडिअस होयो माखासे इउटुबार्सफोरा। बिनिनि गेजेराव सोरबाबा मोजां सोरबाबा गाज्रि। आं बुंनो थाङाखै जे गासैबो गाज्रि, गासैबो सोरबाबा नंगौ नङि बाथ्रा फोसावलाबायनो हमो आरो सोरबायाबा नंगौखौ होयो। आरो जोंनि गेजेराव माखासे इउटुबार्सफोरनि गेजेराव माखासे गुलुं गुजुंफोरखौ नुनो मोनो। बियो बेखौ सोंखारिनाय, बियो बेखौ सोंखारिनाय, बिसोरखौ लानानै बे सोंखारियो मानो? इउटुब बानायोब्ला मानो सोंखारिलायो? आं बेखौसो सानना मोनाखै। इउटुब बानायोब्ला बानाय, मोजांनि थाखाय बानाय, आं जेबो अरजाया बानायनो। खिन्थु गावजों गाव इउटुब बानायनानै सोंखारिलायनाय, सोरबा माबा मोनसे जाब्लाथाय सोरखौबा माबा मोनसे सोंखारनाय, बिदि सोंखारिनायनि बिसोरखौ मा होनना बुंगोन, इउटुबार्सफोरा बिसोरखौ एसे खम खालामनांगौ आरोना आंनि साननायाव। दिनै खायफा खोथाफ्रा खोनासंथाव, खायफा खोथाफोरा खोनासंथावै। मा जाहोननि थाखाय इउटुबार्सफोरा गाव माबा मोनसे सोरखौबा नुब्ला डाइरेक्टलि बेयाव इउटुबावनो दावराव जालायबाय थानायखौ नुनो मोनो आरो बांसिन। दिनै नाय, आं मोनसे खोथा बुंबावनि, बे खोथायानो दिनै इउटुबार्सफोरा गोबां जाबाय जोंनि गेजेराव। आरो इउटुबार्सआ मोनसे गासैनिबो थाखाय मोनसे खुला, गासैबो इउटुब चेनेल खुलिनो हायो, गासैबो भिडिअ हगारनो हायो, बयहाबो मोन्थाय दं, बयहाबो राइट्स दं। बेखौ आंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बेनो जे बाथ्राया सोंखारिलायनाय, सोरखौबा बायदिसिना दुसिलायनाय, सोरखौबा माबा एना एनि बाथ्रा खालामनाय, दावराव दावसिया बांद्रायबाय आरो बेबायदि इउटुबार्सनि गेजेराव। लाबो भिडिअ, नोंसोरनि गोसो बायदि लाबो भिडिअसखौ, जेबो अरजाया। दा थिग बेबायदिनो दायो नै मानो खायफा खोथाखौ मिन्थियैयाव गावसोरनि गाव बांद्राय अभार दिन्थिनो थांनायाव गावनो गाव खैफोदाव गोलैहैयो। दा बेबायदिनो दा नै एनिथिं एमजेआबो दायो मानो दिनै केस जानांखो, मानि थाखाय? बेखौ एसे साननांगोन। बाथ्राफोरखौ खुगायाव फैब्लानो जि बुंनोब्लानो बुंनो नाङा। एसे नायनांगौ, मा थासारियाव दं, माबायदि माबायाव दङ, बेखौ नायनांगौ। ओरैनो मानसिया थोंजोङै माबा मोनसे बाथ्रा डाइरेक्टलि बुंहरनो होनबानो बुंहरनाङा, सिगां उन एसे नायनांगौ। आङो माखासे इउटुबार्सफोरखौ होनायखौ नुबाय। दायो मेहेरवारियाबो होदों आरो सोरबा सोरबा होदों। आं गासै नामफोरखौबो बावगारजोब्बाय सोर सोर होदों। गोबां मानसिखौनो आङो एनिथिं एमजेनि बादै होनायखौ नुदों। एनिथिं एमजेआ गोरोन्थिया मा? थारैनो बियो निमाहा बिमाराखैना? बे गोरोन्थिया मानि थाखाय दिनै बे केसा जाखो? बेखौ एनिथिं एमजेआ थारैनो निमाहा बिनायाव माबाफोर उसुबिदा दंमोन नामा? आं बेखौ सानो जे गोरोन्थि मावदोंब्ला नंगौ, मेहेरवारि जोंहा बिथाङाबो बुंदों, जुदि गोरोन्थिखौ मावोब्ला निमाहाबो बिनो रोंनांगौ। नंगौ, बे राइट खोथा। निमाहाखौ बिनांगौ, मानसिया गोरोन्थिया जाखायो, नङा होमबा? खिन्थु निमाहाखौ बिनांगौ। आं मोनसे खोथाखौल' सानना मोनाखै, बै
फट'नि बादै माने किसुमान गाव माबा मोनसे इउटुबाव पस्ट बा माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि सिगां बै फट'आव सोर सोर दंमोन बेखौ नोंथाङा मिथिगौना मिथियामोन आं बेखौसो सानना मोनाखै नोंथाङा जुदि थारैनो मिथिदोंब्ला माने बिथांनियाव जुदि बिथाङा जुदि नोंथांनो रिएक्सन जुदि होफिनदोंमोनब्ला बा माबा मोनसे बुंहरफिनदोंमोनब्ला बिथाङा निमाहा बिब्लानोथ' जायोमोन निमाहा बिनायाव मानि आपत्ति निमाहा बिनायमोनब्ला हयथ' माबा मोनसे हयथ' बिसिबां थाखोसिम सफैनाय नङामोन नोंथाङा बा दिनै मोनसे केस जानाय लोगो लोगो नोंथाङाथ' मिथिगौ केसाव बेसे मा जायो नोंथांमोना दिनै फैसा थाखाजोंल' नङा बायदि अनेकथा खोथा दङ माने बै केसा मानि सायाव माबोरै बेसे मा दङ बेखौ गोबां बिजिरनांगौ जायो गोबां नायनांगौ जायो माने दायो नोंथाङा साननानै नायदो बै गोरोन्थि मोनसेनि थाखाय माने नोंथाङा दायो बेसेबां खारथिंनांखो बा भुगिनांखो नोंथाङा दायो बे गोरोन्थिखौ जाहाथे इयुनाव आरो मावफिना नोंथांखौ आं बेखौनो खावलायबाय नोंथाङा बे भिडिअखौ नुबाय बायोब्ला नोंथाङा माने गोरोन्थिखौ मावनायनि सिगां सिगां एसे सानदो आं बेखौनो बुङो आरो इउटुबार्स बिथांमोनाबो जाहाथे बेबायदि गोरोन्थिखौ मावा जाहाथे मालायनि लाइफजों माने गेलेया आरो जानला मानला खोथा बुंनायनि सिगां सिगां बै खोथा बुंनो थांब्ला नोंथाङा मा खैफोदाव गोलैगोन बा मा बायदि थासारियाव थाहैनो हागौ बेखौ नायग्रोनाया मोजां ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बेबायदि खैफोदखौ खालामा बा बेबायदि गोरोन्थिखौ खालामा बेखौनो आं बुंबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ फिन थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ